गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। बे खेबाव हाग्रामा महिलारि बिथांनि हेंथायै बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। हाग्रामा महिलारिनि इभिक्सन खालामनो मोना होननायखौ जों गनाया। ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होखारस्रांनो नागिरनायखौ हेंथा होनाया मोजां जायाखै। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायसो बेबादि बाथ्राखौ बुंदों। बैफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। गिबि खेब हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रा बुंनायखौ गोख्रों रावजों हेंथा होदों बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। बबेखानि हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो ओंथि गैया आरो गोजौ बिजिरसालिया जा बिथोन होदों बेयो हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायाव जेबो खहा जाया। भारत हादरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारत हादरनि थाखाय गोग्गाथाव आरो जारिमिनारि सान। थांनाय 14 जुलाइखालि इसर'आ दैथायहरनाय चन्द्रयान-3आ अखाफोरनि खोला मेरुआव फ्राय दान मोनसेनि उनाव 23 आगस्ट एबा मैया मोनाबिलिनि 6:04 अखाफोरनि बिखायाव आबुङै बाख्लायनो हाबाय। जाय थावनियाव दिनैसिमबो आगान होनो हायाखै। रासिया, चीन आरो आमेरिका बायदि जौगासारनाय हादरफोराबो बै थावनियाव इसर'आ दैथायहरनाय चन्द्रयान-3आ जाफुंसारै आगान होबाय। इसर'नि बेबादि जाफुंसारनाया भारतनि थाखाय गोग्गाथाव आरो जारिमिनारि सान जानानै थागोन। हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथाय समाव बिटिसि हालामाव मा जादोंमोन? थारैनो हाग्रामा महिलारिनि बिटिसि खुंथाय समाव मा जामारदोंमोन? माब्लाबा गावथारजानाय, माब्लाबा हारिनि गेजेराव बुथारलायनाय, न'-बां सावजानाय, गावजों गावनि गेजेरावनो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा। बेनि सायाव खुगा बेखेवदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथाय गोहोआव थानाय समाव 2008 मायथाइयाव आरो 2012 मायथाइयाव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि सायाव जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोना। हाग्रामा महिलारि बिथांनो नांगौ खालि राजखान्थिनि गोहो। बैफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा बुंबावदों, हाग्रामा महिलारि बिथाङा गासै 17,407 नखरफोरखौ थांनाय 2009 मायथाइयावनो गोजौ बिजिरसालिनो इभिक्सन खालामनो हायो होननानै जमा हरदोंमोन। नाथाय दायो गाव गोहोआव गैयैखाय गावनि बुंनाय बाथ्राफोरखौ दोनखुमानानै इभिक्सन खालामनायनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थानाया जोबोरैनो लाजिनांथाव। गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय मुसलमान सुबुंफोरखौ हेफाजाब होनानै इभिक्सन खालामनायनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थानाया जेबो ओंथि गैया होननानै प्रमद बर' बिथाङा बुंबावो। मोनसे गिख्रंथाव जाथाय। गंसे दालां बायनायाव जायगायावनो सा 22 सुबुंनि जिउ खहा जायो। मिज'रामनि साइरां मुंनि जायगायाव गंसे दालां बानायनायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जेराव जायगायावनो सा 22 सुबुंनि जिउ खहा जायो। लोगोसे गोबां सुबुंफोरा दासिम दालांनि सिङावनो फबसिनजानानै दं होननानै मिथिनो मोन्दों। खमैबो 30-40 सुबुंफोर दालांनि खामानि मावग्राफोरा दासिमबो फबसिनजानानै दं। मिज'रामनि गोदानै रेल दालां बानायनायाव बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों। दालांनि सिङाव होसिनजानाय सुबुंफोरखौ एसडिआरएफ आरो एनडिआरएफनि हानजाया बोखांगासिनो। बे जाथायखौ लानानै मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगा बिथाङा गोथौ दुखु मोन्नाय फोरमायदों। रां घुस लानायनि दायाव साफरग्राम फरेस्ट रेन्जनि रेन्जार बाबलु डेखौ हमदों। धुब्रि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय साफरग्राम फरेस्ट रेन्जनि रेन्जार बाबलु डेखौ 25,000 रां घुस लानायनि दायाव भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि हानजाया हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रेन्जार बाबलु डेआ कक्राझार सहरनि साखाथिनि थागिबिमोन। बे समाव कक्राझार पुलिसआ बाबलु डेनि न'आव नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। एनपिएस एबा गोदान पेन्सन राहाखौ सोलायनानै अपिएस एबा गोजाम पेन्सन राहाखौनो दोनफिननांगौनि दाबिजों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि साखाथियाव थानाय सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव मोनफ्रोमबो आसाम सरकारि एनपिएसनि मावथिफोरा सोमावसारदों। आसाम सरकारनि फोरोंगिरि आजिरा मोननाय मावफारियाफोरा गोजाम पेन्सन राहाखौ लाबोफिननांगौनि दाबिजों सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव मोनसे गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। गोजाम पेन्सन राहाखौ दोनफिननांगौनि दाबिजों बे सोमावसारनायखौ लादों। मानास टाइगार रिजार्भनि फिल्ड डाइरेक्टर डक्टर भैरब सि माधुरखौ सोलायबाय। रायजो सरकारनि थासारि आरो हाग्रा बिफाननि मोनसे बिथोननि गेजेरजों फोसावदों। फिल्ड डाइरेक्टरनि माखासे खामानि मावनायाव खुद्रिसारनानै सोलायनांगौनि दाबिजों गोबां सोमावसारनाय सोलिदोंमोन।
फिल्ड डाइरेक्टर डक्टर भैरब सि माधरनि सामलायनाय समाव हायुङारि मानास हाग्रामायाव गोबां सिखारिफोरनि सिखार खालामनाय जाथाया बांदोंमोन। सिखारिफोरनि आखायाव जिब जुनारफोरा गोबां थैबाय थादोंमोन। थांनाय 18 आगस्ट खालारखालि सोलायनाय जादोंमोन फिल्ड डाइरेक्टरखौ, नाथाय सोलायनायनि साननै उनावनो फिन फैफिनदोंमन। बेनि उनाव फिन आरोबाव रागा जोंखांनानै गुबुन गुबुन आफादफोरा खुद्रिसारदोंमोन। बेनि उनाव फिन सोलायनाय जादों। फिल्ड डाइरेक्टर डक्टर भैरब सि माधरखौ लोगोसे मानास टाइगार रिजार्भनि फिल्ड डाइरेक्टर जागोन राजेन चौधुरीआ। एसआइ जुनमनि राभानि जिउ जोबनायनि दायाव सिबिआइआ 4 सुबुंफोरनि मुं फोसावनानै होदों। बे 4 दायनिगिरिफोरनि मुङा फारियै नूर महम्मद, आजिजुर रहमान, रियाजुल इस्लाम आरो मजिबुर रहमान। बिसोर 4 दायनिगिरिफोरनि मुंखौ सिबिआइआ फोसावनानै होनायनि उनाव गोबां सुबुंफोरा सिबिआइनि सायाव सन्देह खालामनायखौ नुनो मोन्दों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। नगाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव डक्टर दिया दैमारिया गावखौनो जिउ फोजोबना लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देहा फाहामसालिनि सरकारि थाग्रा रुमावनो गावनि जिउखौ फोजोबना लादों। मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो, बेनि थाखाय जाथाय जानाय जायगायाव नगाव पुलिस बिफाना थांनानै गोख्रों संदानगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रा बिफान आरो पुलिसनि गुलियाव जिउ गोमानाय नबेस्वर बसुमतारीखौ नंखायै इनकाउन्टार खालामनायनि अजद दैखांनानै रेन्जारनि हेंथायै गसर होदों। नबेस्वर बसुमतारीनि बिसिया रेन्जारनि हेंथायै आमगुरि थानायाव गसर होदों। मख'नो गोनांदि मानास हाग्रामायाव गान्दा आरो मैदेर बुथारनायनि अजदआव पुलिस आरो हाग्रा बिफाना जथायै नायबिजिरनायाव खाजादोंमोन। नबेस्वर बसुमतारीया बे जाथायखौनो लानानै थार बिजिरनायखौ नांगौ होननानै नबेस्वर बसुमतारीनि बिसिया आमगुरि थानायाव रेन्जारनि हेंथायै गसर होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।